गाड़ी चावल कुछ करा दे रहे हमें गाड़ी चिरां गुवार समस्तिया जाहैबाय UPPL देरहाखानाय समस्ति आरो बेवहायनो UPPL नि दैदेनगिरिफ्रा आंखौ गेलेनो होफिनदों गतिके बे समस्तिया दाबो UPPL नि देरहानाय समस्ति ओंखायनो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै आं नमिनेशन दाखिल खालामनाय समावहायबो फैनानै आशीर्बाद होफैदों बेवहाय हाग्रामा महिलारियाबो दिनै नमिनेशन होगोन होननाय खोनादों आंखौ फेजेननो होननानै बिथाङा हांखुर जालायनानै फैदों बिथाङा बे इलेक्शनाव गावनि लासिंसिं जेननायखौ बेसेबां सह्य खालामनो हागोन आं मिथिया जेननाया खाथां हाग्रामा महिलारिया आगोलनिफ्रायनो आंजों जुजिनो होननानै उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनाय क'क्राझारसिम नागिरबाय थायाखै होनबा जे खाम्फा नों बहा थाखोमादों आं बेवहाय फै आंजों जुजिफै होनलाबायदों दा ओंखायनो आंबो सानबाय जे बिथांनो आंजों जुजिनो थाखाय सुबिदा होनाया प्रयोजन दं मोजां ओंखायनो देवर गामियाव दा जोंनि हाइकमान्ड आफादनि जोंनि दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आंखौ क'क्राझारनि देबरगाव समस्तियाव गेलेनो थाखाय दिनै घोषणा खालामबाय आं गेलेनो थाखाय राजि जाबाय हाग्रामानि सिमाङा जाफुंनाय नङा नामा सार हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन 14 नम्बरावबो जेनगोन देवर गामियाव जेनगोन बे निश्चित नोंथांमोना नुबाय थागोन नोंथांमोना सानैबो बे ओनसोलनि रायजोफोरनि खामानि मावदों बै समाव दाबो मावगासिनो दङ दा हाग्रामा आरो नोंथांनि गेजेराव रायजोफोरा सोर बांसिन दं हाग्रामानि सापर्टारा जाहैबाय हाग्रामानि थाखाय नङा BPFनि थाखाय आरो आंनि सापर्टारा जाहैबाय UPPLनि थाखाय UPPL दोलोआ जेरैबायदि दा नैबे समावहाय समग्र BTCनि विभिन्न जाति गोष्ठीफोरखौ लाजोबनानै हालुवानिफ्राय आरम्भ खालामनानै लेखा गोरोंसिम साख्रिआलासिम कृषकफोर हिन्जावफोर हौवाफोर बोराय बुरैफोर आरो सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय छात्र छात्रीफोर गासैखौबो लाजोबनानै दिनै शान्ति प्रतिष्ठा खालामनाय आरो राजनीतिक भाबै सामाजिक भाबै बयबो जातिफोरखौ एकत्रित खालामनानै ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिखौ जेरै लारि मावगासिनो दङ बेखौ आदिबासी राजबंशी बर' गार' राभा असमिया बङालि मुस्लिम ख्रिस्टियान हिन्दु सरनिया जेसेबां जाति गोष्ठी दं हिन्दी भाषी जोंनि जायगायाव बयबो UPPL दोलोखौ दा मोजां मोननानै बजबनानै लाबाय आरो गासिबो UPPL दोलोनोनो भट होजोबगोन